गोजोन फुंबिलि दिनै 14 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि एसबी बड' निउज चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानैबो मिजिंथिनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। BTRआव खनले लुथिनाय जाथाय। मोनसे लुथिनाय जाथायनि दायनिगिरिखौ हमनो हायैनि उनावनो मोनफानि उनाव मोनफा गुबुन गुबुन जिल्लायाव लुथिनाय जाथाय। फारियै चिरां, बाक्सा, अदालगुरि बेफोर जिल्लायाव लुथिखांनायनि उनाव दा क'क्राझार जिल्लायाव लुथिनाय जाथाय। गोजोननि नोगोर क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि NRL पेट्रल पाम्पआव दुथांफोरा पिस्तल दिन्थिनानै रां लुथिदों। मोनाबिलि 6:40 रिंगासो समाव दुथांफोरा लुथिनानै लांदों नोगोद 2 लाख रां। CCTV केमेरायाव नुजाथिनाय बायदिब्ला गंनै मटरसाइकेलजों 5 दाखाथिफ्रा NRL पेट्रल पाम्पआव फैदोंमोन। 5नि मादाव 4नावनो पिस्तल दंमोन आरो गासैबो खर'आव हेलमेट गाननायमोन होननानै फोरमायथिदों। CCTVआव नुजाथिबावनाय बायदिब्ला मटरसाइकेलाव थानाय माखासे दुथांफोरा बायजोआवनो थादोंमोन आरो सानैया पेट्रल पाम्पनि केश काउन्टाराव हाबनानै पिस्तल दिन्थिनानै सिगिसग' खालामनानै रां दोननाय जायगानिफ्राय रांखौ लांदों। दाखाथिफोरनि सासेखौ पेट्रल पाम्पनि मेनेजारा हमथानानै लाखिनो नाजादोंमोन, नाथाय बिथांखौ जोखोम खालामनानै पेट्रल पाम्पनिफ्राय रां लुथिनानै लांदों दाखाथिफोरा। सासे मुंदांखा इउटुबारनि गोथै देहा मोननाय जादों। भारा थानाय खथायाव दौलें आलायनानै थैनाय हालोदाव बोखांनो हानाय जादों। संगी ब्लग्स इउटुब चेनेलनि बिगोमा मुङा प्रियालिना नाथ बिथांनि गोथै देहाखौ मोननाय जादों। बिथाङा गुबैयै बङाइगावनि थागिबिमोन आरो गुवाहाटीनि बामुनि मैदामाव भारा न'आव थायोमोन। रिपर्टनि बायदिब्ला इउटुबार प्रियालिना नाथआ पंकज नाथजों थांनाय दान मोनथाम सिगांसो कर्ट मेरेज जादोंमोन आरो बेनि उनाव सानैजोंनो जयै भारा न'आव थायोमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय इउटुबार प्रियालिना नाथनि जिउ खहा जाखो आरो बिथांनि थैनायनि आन्दोआव मा दं बेयो दासिमबो रोखा जाथ'वाखै। प्रियालिना नाथनि नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय समाव प्रियालिना नाथनि मोदोमाव गोबां दागोबो दंमोन। बेनिखायनो बे जाथायखौ बुथारनायनि सन्देह खालामनानै नखरनिफोरा चानमारि पुलिस थानायाव केस होदोंमोन। बे लेखायैनो चानमारि पुलिसआ प्रियालिना नाथनि फिसाय पंकज नाथखौबो एरेस्ट खालामबाय। नाथाय गुबै जाथायनि आन्दोआव मा दं बेयो दासिमबो सोराङाव फैयाखै। जनाय मुरखं सेलेक्ट फरायसालिमायाव दुंहाव थासारि। बर' बिजोंनि बिबुंगोरा थिसननायनि आनजाद खुंनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। रिपर्टनि बायदिब्ला बर' बिजोङाव एसिस्टेन्ट प्रफेसारनि मोनसे मासिया लांदां जानानै थानायखौ आबुं खालामनो थाखाय मैयानि सानाव आनजाद खुंनाय जादोंमोन, जेराव 6 बिजाथिफ्रा आनजादनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोनब्लाबो 4आल' आनजादाव जिरायदोंमोन। बेराफारसेथिं बर' बिजोंनि मोनसेल' पस्टआव फोरोंगिरि हरेन ब्रह्मआ गोलाव समनिफ्रायनो दान बान्था मोनालासे फरायसाफोरखौ फोरोंबोदों। बेनिखायनो फोरोंगिरि हरेन ब्रह्मखौनो नांफिनगौनि दाबिजों आरो गुबुन बिजाथिफ्रा आनजादाव जिरायनायनि हेंथायै फरायसाफोरजों लोगोसे माहारियारि आफादफोर आरो दुलाराय बर' फरायसाफोरा खुद्रिदों, जायनि थाखाय फरायसालिमायाव दुंहाव थासारि सोमजिदों। उनाव थासारिखौ सामलायनो हायैनि थाखाय पुलिसफोरा CRPFनि हान्जाखौ लेंहरनो गोनां जादों। गुबुन बिजाथिफोरखौ आनजादाव जिरायहैया सुबुं खुंथायनि हेंथा, बेनिखायनो गुबुनफोरखौबो आनजादाव जिरायहोनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रशासना। आरो फरायसालिमानि बायजोआव दुंहाव थासारि जादोंब्लाबो आनजादा UGCनि बायदियैनो गोजोनै जानानै थांदों होननानै फोरमायथिदों। बेराफारसेथिं दुंहाव थासारि खालामनायनि दायाव माखासे सुबुंफोरखौ हमदों होननानै फोरमायथिदों प्रशासना। ओजोंहाय फोरोंगिरि हरेन ब्रह्मखौ मदद खालामनानै सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि माहारियारि आफाद आरो फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जनाय बायदि ओनसोलाव बर' बिजोंनि पस्ट मोननाया गोरलै नङा। सिगांनि समफ्रावबो गोबां फोरोंगिरिफोर फैबाय, नाथाय फरायसाफोर गैयिनि थाखाय थांफिननो गोनां जादोंमोन। नाथाय हरेन ब्रह्मआ गोब्राब नाजानानै बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बुथुमनानै गावनो बर' बिफाननि पस्टखौ दादोंमोन आरो दान बान्था गैयालासे गोलाव समनिफ्रायनो फरायसाफोरखौ फोरोंबोदोंमोन। बेनिखायनो बिथाङानो जाहाथे बर' बिफाननि लांदां जानानै थानाय मोनसेल' पस्टखौ मोननो हायो, बेनि थाखायनो सोमावसारदोंमोन फरायसाफोरजों लोगोसे बर'नि माहारियारि आफाद आरो एबसुआ। नाथाय सोमावसारग्रा 4खौ हमनानै लांदों होननानै फोरमायथिदों। दिनै 14 फेब्रुवारि भेलेन्टाइन डे, अदेबानि मोजां मोनज्लायनायनि सान। नाथाय भेलेन्टाइन डेआवनो रायजोआव फोसावबाय सेक्सन 144। नलबारि जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों नलबारि जिल्ला एडमिनिस्ट्रेसना। मख'नो गोनांदि नलबारि सिभिल हस्पिटालखौ गुबुनाव लांनो नागिरनायनि हेंथायै गोबां हान्जाफोरानो खुद्रिदों आरो सोमावसारदों। बेनि थाखायनो नलबारि ओनसोलाव जाहाथे दुंहाव थासारि जाया, बेनिखायनो नलबारि एडमिनिस्ट्रेसना गांसे नटिसनि गेजेरजों नलबारियाव सेक्सन 144 फोसावदों।
सेक्सन 144 नि गेजेरजों माखासे खामानिखौ हेंथा होदों जेरै साबा आरो साबानि गोबां सुबुं थुबुर जानो मोना धरना हाबाफारि लानो मोना लाउड स्पिकार आरो माइक्र'फन बाहायनो मोननाय नङा जायखिजाया बेफ्रुग्राखौ गावनो मोननाय नङा सोरखारि मावख'फोराव बेनार लागायनो मोननाय नङा साखा खबनै गारियाव सानै जिरायनो मोननाय नङा बेनि अनगायैबो लावथि सिलाइ बेफ्रुग्रा मुवा बेसाद अन्थाइ इथा बायदि बायदिखौबो लांलाय लाबोलाय खालामनो मोननाय नङा गलाफोरनिफ्राय हाथाइ बाजारनिफ्राय आरो सोरखारि नङै जायखिजाया फालांगियारिफोरनिफ्रायबो अनसुंथाइ खांनो मोननाय नङा बेनि अनगायैबो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय सिगाङावनो गनायथि लायालासे थियेटार खुंनाय हारिमु हाबाफारि आरो गेलेनाय बायदि बायदिबो खुंनो मोननाय जानाय नङा मुंख'नो गोनांदि नलबारि सिभिल हस्पिटालखौ जेराव दं बेयावनो दोनफिननो थाखाय रायजो राजाफोरा गोख्रों दाबि खालामदों मानोना गुबुन जायगायाव लाङोबा जानथाया गोजान जानायनि थाखाय बेरामिफोरखौ लांनायाव गोबां जेंना नुजाथिगोन होननानै खुद्रिदों रायजो राजाफोरा आरो नलबारि सिभिल हस्पिटालखौ गुबुनाव लांनो नागिरनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गोख्रों सोमावसारनायखौबो नुनो मोननाय जादों बेनिखायनो नलबारियाव दुंहाव थासारि जानो हागौनि सन्देह खालामनानै नलबारि जिल्ला एडमिनिस्ट्रेसना सेक्सन 144 फोसावदों आसाम सरकारा गासै 5,320 फोरोंगिरि पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एडुकेसन आसामा एलपि स्कुलनि 3,887 एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय आरो इउपि स्कुलनि 1,433 एसिस्टेन्ट टिचार आरो साइन्स टिचार गासै 5,320 फोरोंगिरि पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों एलपि आरो इउपि स्कुलनि फोरोंगिरिनि मासिनि थाखाय माखासे गोनांथार क्राइटेरियाफोरा जाहैबाय सेथियाव दङ एटेट अदेबानि आसाम टिचार इलिजिबिलिटि टेस्ट नङाब्ला सिटेट सेन्ट्रेल टिचार इलिजिबिलिटि टेस्टआव पास जानाय जानो नांगोन नैथियाव दङ बैसोआ 1 जानुवारि 2023 आव एससि एसटिनि थाखाय 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोर बैसोनि जानाय जानो नांगोन थामथियाव दङ 1 जानुवारि 2021 आव नङाबा बेनि उननिफ्राय जायफोरना सानैनि बारा गथ' दङ बिथांमोनहा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो मोननाय नङा सोरखारनि स्मल फेमिलि नर्म्सनि बायदियै बे नियमा थागोन एलपि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार पस्टनि थाखाय सोलोंथाया सिनियर सेकेन्डारियाव 50% मोननाय जानो नांगोन लोगोसे एलिमेन्टारि एडुकेसनाव 2 बोसोरनि डिप्ल'मा लानाय जानो नांगोन इउपि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय सोलोंथाया ग्रेजुवेट जानायजों लोगोसे एलिमेन्टारि एडुकेसनाव 2 बोसोरनि डिप्ल'मा नङाबा बिएड नङाबा डिएड थानाय जानो नांगोन इउपि स्कुलनि साइन्स टिचारनि थाखाय बिएससि पास जानायजों लोगोसे एलिमेन्टारि एडुकेसनाव 2 बोसोरनि डिप्ल'मा थानाय जानो नांगोन नङाब्ला बिएड नङाबा डिएड थानाय जानो नांगोन जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो दङ बिथांमोनहा 17 फेब्रुवारि 2023 निफ्राय 1 मार्च 2023 नि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन वेबसाइटआ dw.assam.gov.in सासे समाज सिबियारिखौ जेब्लाबो दुखुनि समाव रायजो राजाफोरजों गसंफानायखौ नुनो मोननाय जायो माब्लाबा दैबानानि समाव आलाय सिलाय जानांनाय रायजो राजाफोरखौ मदद होनाय आरो माब्लाबा होस्रांजानाय बर' रायजो राजाफोरखौ मदद होनायखौ नुनो मोननाय जायो समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथाङा थांनाय बावैसो सिगां बिटिआरनि चिरां जिल्लायाव होस्रांजानाय दुखुथिया बर' रायजो राजाफोरनो त्रिपालजों लोगोसे जानाय लोंनाय राननानै होनायनि उनाव दा 2 नं खालबारि आरो गलकाता ओनसोलाव रायजो राजाफोरनो सलार लाइट राननानै होदों उन्दै उन्दै गथ'साफोरा मोनानि समाव फरायनाय आरो जानाय लोंनायाव जेंना मोननायनि थाखायनो खोथा होनाय लेखायै बिथाङा उन्दै उन्दै गथ'साफोरनो गं 81 सलार लाइट राननानै होदों बेराफारसेथिं जिसया समफ्रामारिया रायजो राजाफोरखौ मदद होनो थाखायनो बिसायख'थिखौ गेलेदोंमोन बेनि अनगायैबो फैगौ समाव बिसायख'थिखौ थांखिनानै रायजो राजाखौ जुदि मदद होदोंब्ला खालि मोनसे बियाबनिखौल' मदद होनाय जागौमोन नाथाय गासैबो बियाबनि रायजो राजाफोरजोंनो जगाजग खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा लोगोसे जायफोरा रायजो राजाखौ मदद होनायखौ राजखान्थिजों सोमोन्दो थानायनि अजद होदों जानो हागौ बिथांमोनहा राजखान्थिनि दैदेनगिरि होननानैबो बुंथिबावो बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि गैनाय गैयिनि गेजेराव जेबो फारागथि गैया सोरनि खाफालाव माब्ला मा लिरगोन जेबो बुंनो हाया बेनिखायनो रायजो राजाफोरजों गोरोबनानै थानांगौ होननानैबो बुंथिबावो समाज सिबियारि जिसया समफ्रामारिया बिटिआरआव फिन होस्रांनाय चिरां जिल्लानि रिपु हाग्रा ओनसोलाव खेबनैयै होस्रांनायनि उनाव दा फिन बिटिआरआव होस्रांदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि पलासगुरि जियादांगायाव होस्रांनाया जादों
होस्रांनो फैनाय प्रशासनफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जिया दांगायाव थानाय 450 बिघासो BTR हानि मादाव 300 बिघायावनो आइन बेरेखायै 70 मिया मुंनि सुबुङा साहा आबाद मावदों। न' बां लुनायजों लोगोसे अफिस, गुडाउन बायदि बायदि लुनानै आइन बेरेखायै हाखौ आवग्रिदों 70 मियाया। रिपर्टनि बायदिबावबा थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो हा आवग्रिनानै आइन बेरेखायै साहा आबाद मावदोंमोन 70 मियाया। दा BTR हाखौ बोखांफिननो थाखाय CRPF आरो पुलिसनि हानजाया होस्रांनाय हाबाखौ मावबाय। तुर्की आरो सिरियायाव गोख्रों बांग्रिं मावखांनायनि उनाव आसामावबो खनले बांग्रिं मावदों। थांनाय 12 फेब्रुआरियाव बांग्रिं मावखांनायनि उनाव फिन 13 फेब्रुआरि अदेबानि मैयाबो आसामाव बांग्रिं मावदों। आसामनि अनगायैबो सिक्किमावबो बांग्रिं मावदों। फुंनि 4:15 रिंगायाव सिक्किमनि याकसम सहराव 4.3 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदों। गुबुन फारसेथिं फुंनि 11:57 रिंगायाव आसामनि हसायाव 3.2 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदों होननानै नेशनेल सेन्टार फर सेस्मलजिया मिथिहोदों। नाथाय मोन्नैबो रायजोआव गुबुन गुबुन समाव बांग्रिं मावदोंबाबो बे बांग्रिं मावनायजों रावबो सुबुंनि जिउ खहा जानाय आरो सम्पति खहा जानायनि जेबो रिपर्टआव मोननाय जायाखै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।